खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनो मान बान्था होनाय बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव खाग्राबारिनि दिहुं स्पर्ट्स क्लाब आरो लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव 2024 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव उथ्रिसार जानानै आसामनि गेजेरावनो जौसिन जिथि मासि आवग्रिनो हानाय गासै सा 14 रोंगौसा फरायसाफोरनो मान बावनायजों लोगोसे 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिबुंथिनि गेजेरजों हाबाफारिखौ बेखेवना होयो। लोगोसे कमल कुमार ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया। आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे क'क्राझार सावस्रि फरायसालिमानि प्रिन्सिपाल काम चिफ सुपारिनटेन्डेन्ट प्रफेसर डक्टर अतुल चन्द्र बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर', क'क्राझार गार्लस कलेजनि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल निलसन दैमारी, दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी आरो गोबां गुबुन गुबुन फरायसालिमानि गोरायुं आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। 2024 सনৰ कमल कुमार ब्रह्म जी এটা সফলতা বঁটা এটো ইয়াত ষ্টুডেন্ট বিলাকক ইয়াত অৰ্পণ কৰা হৈছে আৰু এই কাৰ্যসূচীত মোক আমন্ত্ৰণ কৰিছিলে। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই 2006 চনৰ পৰা যোৱা 18 বছৰ ধৰি যিসকলে মেট্ৰিকত ভাল ৰিজাল্ট কৰে তেখেতসকলক সম্বৰ্ধনা জনাই আহিছে আৰু ইয়াৰ কাৰণে শৈক্ষিক পৰিৱেশ যথেষ্ট বিটিআৰ অঞ্চলত ভাল হৈ আহিছে। মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছো। তেনেকুৱা এটা ভাল প্ৰগ্ৰাম তেখেতসকলে আয়োজন কৰি আছে। অনাগত দিনতো তেখেতসকলে যাতে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কথা শিক্ষাৰ কথাটো সদায় গুৰুত্ব দিয়ে, ছাত্ৰ সংগঠন হিচাপে মানৱ সম্পদ গঢ়াটো সকলোৰে দায়িত্ব আছে হিচাপে তেখেতসকলে এই কামটো কৰি আছে আৰু অনাগত দিনত ভালকৈ কৰিব মই এইটো আশা ৰাখিছোঁ। এই বছৰ মই দেখিবলৈ পালোঁ মানে প্ৰায় বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ দাস টাইটেল লিগা, লেগুন টাইটেল, মগৰ টাইটেল, ৰাভা বিভিন্ন ছাত্ৰ ছাত্ৰী বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে বড়ো মিডিয়ামত পঢ়ি পেলাই ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে। মই তেখেতসকলে বড়ো মিডিয়ামত পঢ়াৰ কাৰণে আৰু ভালকৈ ৰিজাল্ট কৰাৰ কাৰণে তেখেতসকলকো মই সম্বৰ্ধনা মোৰ তৰফৰ পৰাও জনাইছোঁ। আৰু ভাষাটো একচুৱেলি চবে শিকিব পাৰে, চবে ল'ব পাৰে, খালি ইয়াৰ কাৰণে এটা ইচ্ছা শক্তি লাগে। আৰু এতিয়া বড়ো মিডিয়াম স্কুলৰ পৰিৱেশবিলাক লাহে লাহে ভাল হৈ আহিছে, ৰিজাল্ট ভাল হৈ আহিছে। যেতিয়া 2006ত আমি কমল কুমাৰ ব্ৰহ্ম এৱাৰ্ড দিছিলোঁ তেতিয়া মাত্ৰ 66 ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছিলে। আজি মই দেখিবলৈ পালোঁ 3000তকৈ বেছি 3800 সামথিং ফাৰ্ষ্ট ডিভিজন পাইছে। চ' বহুত ডাঙৰ এটা এচিভমেণ্ট। অনাগত দিনত আৰু ভাল হ'ব এইটোৱে মই কামনা কৰিছোঁ। दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन बोसोरनि बादि 18थि देग्लाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मेट्रिक आनजादनि बर' मिडियामनि टप 10 रिजाल्ट बेखौ सिलेक्शन खालामनाय जायो आरो देग्लाय 14 जन फरायसा फरायसुलिया बे जायगाखौ मासिखौ आवग्रिनो हादों। आरो खोब नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जे 6 स्टुडेन्ट माने मगर आरो राभा दास बेबायदि टाइटेलनि माने राभा कमिउनिटि आरो गोरखा कमिउनिटि आरो असमिया हारिनि बे फरायसा फरायसुलिया बर' मिडियाम फरायनानै फार्स्ट डिभिजन मोनदों। बिथांमोनखौ जों दिनै बरायदों
आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गुनगोनां सोलोंथाइनि जि मावथांखि आरो दिनै गुनगोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा जावरिखांनाय जि मोनसे जोङो अभियान बिनि गेजेरजों 2006 सनाव जों जेला टप 10 कमल कुमार ब्रह्म बिथांनि मुङै जोङो बान्था बावनो नागिरो बै समाव बर' मिडियामनि फार्स्ट डिभिजनखौनो जोङो नागिरनानै मोनाखैमोन मात्र 66 केन्डिडेटखौल' जों नागिरनानै मोनबाय बिनि गेजेरावनो जों सिलेक्शन खालामबाय किन्तु दिनै 3831 जन फरायसा फरायसुलिफ्रा बर' मिडियामाव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बेनि हाइस्ट पार्सेन्टेजआ 93 पॉइंट सामथिं आरो टप 10 नि लयेस्टआ जाबाय 89 बै समाव 60 65 70 75 ल'मोन दा बे क्वालिटिया बांदों गथ' गथाया गावबो जोथोन लानानै फरायदों गोसो होदों गार्जेना जोथोन लादों फोरोंगिरिया गोसो होनानै फोरोंदों आरो जोंबो समाज आरो हारि नाङैनो माहारि दानायनि थाखाय माहारिनि सिनस्रि सोलोंथाइखौ बाद होनानै कुनु कारनाव सम्भब नङा आरो बर' मिडियाम फरायनानै गोग्गो गुनगोनां सोलोंथाइ लानो हायो सुबुं धोन जानो हायो डाक्टार इन्जिनियार जानो हायो बर' मिडियामनि सायाव आत्मविश्वास आरो कन्फिडेन्स गार्जेनफ्रा लाखिनांगौ जिहेतु राष्ट्रीय शिक्षा नीतिया दिनै मेडिकेल आरो इन्जिनियारिं कलेज इउनिभार्सिटिनि एजुकेशनखौ कमप्लिटलि मादार टांगआव हिन्दी मिडियाम जा बेंगली जा माराठी जा बर' मिडियाम एसामिस मिडियामाव लाहोनायनि थाखाय कमप्लिट बेबस्थाखौ दिनै खालामनो नागिरबाय आरो बे अलरेडि स्टार्ट जाबाय दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10 सिम दङमोन 11 जाबाय फैगोन बोसोराव 12 जागोन आरो आसामनि टप 10 टप 20 खौ जिहेतु राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधारनि थाखाय बोर्ड बा सेबाया दिनै खुंनायनिफ्राय बेखौ डिस्ट्रिक्ट आरो स्कुल लेभेलाव दैथायहरनो नागिरबाय फैबाय थानाय समाव क्लास 12 जि फाइनाल आनजाद जागोन साइन्स माने कमार्स आरो आर्ट्स बे मोनथाम स्ट्रिमनि स्टुडेन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै एबसुआ बरायनायनि थाखाय जोङो हाबाफारि लानो थाखाय जोङो थांखि आजावगोन सावरायनायनि गेजेरजों आरो आं सानो बर' मिडियाम फरायनानै दिनै गोबां फरायसा फरायसुलिया जिउआव दिनै गावखौनो जाफुंसार महर मोनबाय डाक्टार इन्जिनियार सिभिल सार्भेन्ट प्रफेसार टिचार गुबुन गुबुन एंगेलाव आरो मिडियामा फेक्टर नङा केन्सार स्कुलानो जा प्राइभेट स्कुलानो जा सरकारि स्कुलानो जा बर' मिडियामनि मोनथाम केटेगरि स्कुलाव जोंनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ लायो बर' फरायसा फरायसुलिया इंराजि मिडियामावबो फरायो एसामिस मिडियामावबो फरायो आंहा जेबो बुंनो गोनां गैया जों मिडियामनि बिरोधि नङा किन्तु जोंनि सार्थआ जाबाय बर' राव बर' माहारि आरो बर' बिजों जुदि थांना थानांगौब्ला आरो माहारिबादा जुदि थांना थानांगौब्ला बर' बिजोंखौ जोङो फोथांनानै लाखिनांगोन गावनि बिमानि रावजों मोजां सोलोंथाइ लानांगोन आरो बर' मिडियामाव फरायनानैनो मोजाङै इंलिश बुंनो हानाय लिरनो हानाय रायज्लायनो हानाय गासै बेबस्थाया दिनै जानानै फैबाय आरो गुबुन मिडियामनि फरायसा फरायसुलिनिख्रुइ बर' फरायसा फरायसुलि बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिया बांसिन मोजाङै हिन्दी आरो इंलिश रायज्लायनाय आरो लिरनायखौ जोङो नुनो मोनो दा बेखायनो जोंहा आत्मविश्वास दङ जे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाया 16,000 मेट्रिकआव जि एपिआर जादोंमोन 3,800 कमल माने फार्स्ट डिभिजन 6,800 सेकेंड डिभिजन आरो माखासे थार्ड डिभिजन 13,000 मोननो हादों आरो बिनिनो माखासेया 2,300 दिनै माने मा होनना बुङो बिथांमोना फेल जादों फेलनि संख्या खम बर' मिडियामनि पास पार्सेन्टेजआ 82% आरो बेखायनो जों सानो जे बिटिआर सुक्ति सान्ति फैनायनि उनाव चिरां जिल्लाया थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय टप आसामाव रिजाल्ट बाक्सा जिल्लायाबो एखे श्रेणीयाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो हागोन बर' फरायसा फरायसुलिनि जिउ दानाय मोजां आरो गोग्गो सोलोंथाइ होनाय सुबुं धोन दानाय मोजां आखल आखु दानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिनि दिनैनि बे समायखिरा आरो जोङो फिन बर' हारिनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ राफोद सुबुं धोन दानो थाखाय जोङो थैथां हाबा मावलांगोन कारन सोलोंथाइयानो जोंनि मूल मन्त्र आरो सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' हारि दानायनि बड'फानि आदर्शजों गेरेमसा हारि दानायनि सिमांखौ जोङो नुदों
आरो बे सिमाङा मोगथाङाव जाफुंगोन होननानै जोंहा आत्मबिश्वास दङ। कमलास गयारि सेथि मासि बर' बिजोंनि मेट्रिक सेथि मासियाव दिनै कमल कुमार बान्था देरहासार बान्थाखौ नोंथांमोननो गथायबाय माबायदि मोनदों दिनै गोसोआव? मोजां मोनदों माने जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्रायथ' माने बिदि मोनफेराखैमोन नालाय देग्लायसो फार्स्ट टाइम आरो ओंखायनो मोजां मोनो आरोना। फरायसालिया बबेयाव नोंना? फरायसालिया गफुर बर' गोजौ फरायसालि बिश्वनाथआव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट। माबायदि फरायदोंमोन बे मेट्रिक आनजादनि थाखाय? माबायदि जेनेबा फरायनायाथ' एथबां बांद्रायबो माने बांद्राय टाइम नङा आरोना मेक्सिमाम 4-5 आवार्स होनबाबो रेगुलार आरोना कनसिस्टेन्टलि बिदिनो। स्कुलनिफ्राय फोरोंगिरिफोरनिफ्राय बिमा बिफानिफ्राय माबायदि मदद मोनदोंमोन नोंनि फरायनायाव माबायदि थुलुंगा मोननो हादोंमोन? थुलुंगाखौथ' गासिबो होखादोंआनो जेनेबा बिदिनो अबेबाफोर बिदिनो मिथिंफोर जायोना बेफोरावहाय बेलेगफोरा लोगोफोरा थाङो ओमफ्राय जोंबो थांनो लुबैयो ओमफ्राय सानो आरो जेनेबा दा बिसोर गिदिंबाय थाथों उनाव जोङो जेनेबा गिदिङालासिनो उनाव हारसिंनो माने गावसोरथ' मुंदांखा जाहैदों आरो गिदिं गिदिं जों न' सिङाव हाबसो दिनै बेवहाय माने बिदि फरायनायजों मुंदांखा जानायखौ एसे गोग्गानाय मोनो आरो न' सिङाव हाबसोनासो थागोन। आनजादनि सिगां माबायदि थांखि दंमोन बेसेबां पार्सेन्ट लानो गोसो बेसेबां माबायदि? आनजादनि सिगांथ' 95+ लानायमोन आरोना टप 10 बिदिखौथ' सानाखैमोन जायखिजाया 95+मोन ओमफ्राय पेटार्नानो सोलायना होबाय एसे टाफ जाबाय सिगांनिफ्राय 25%सो टाफसिन। 93.83%। गासिबो साबजेक्टआव लेटार। इयुनाव मा जानो लुबैयो? इयुनावहाय सासे डक्टर। दायो एडमिसन लाबाय नामा? एडमिसनखौ लाथ'वाखै लानो नागिरदों बेयावनो साइन्सआवनो। बबेयाव लागोन एडमिसनखौ? गफुरावनो। गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।